खुलुमबाय स्टुडियाव दं आं राजीब बसुमतारी आरो बे समाव बिटिआरनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों आरो बे गोजोनथाव खौराङानो जाहैबाय बिटिसि सरकारनिफ्राय बे बाराव हानि पाट्टा होनो थाखाय थांखि लाबाय जेराव मख'नांगोन दि थांनाय गोलाव बोसोरनिफ्रायनो गोबां रायजो राजाफोरा हानि जेंनाजों गोबां मोगा-मोगि जाबोनो गोनां जादों आरो बे हानि जेंनाखौ फोजोबस्रांनो थाखाय आथिखालनि हाग्रामा महिलारिनि दैदेननाय बिटिसि सरकारा हानि पाट्टा होनो थाखाय एबा हानि जेंनाखौ फोजोबस्रांनानै खामानि मावनो एबा हानि जेंनाखौ फोजोबस्रांनो हानि पाट्टा होनो थाखाय थांखि लादों आरो बे थांखि महरै बिटिसि सरकारा फैगौ जानुवारि दाननि 10 निफ्राय 15 खालारनि गेजेराव गिबि खोलोबनि थाखाय हानि पाट्टा होनो थांगासिनो दं बिटिसि सरकारनिफ्राय बे समाव फिन फोरमायबावोदि गोलाव सम एबा गोलाव बोसोर हानि जेंनाजों मोगा-मोगि जाबोनाय रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे बिटिसि सरकारा गोजोनथाव खौरां लानानै फैदों फैगौ जानुवारि दाननि 10 निफ्राय 15 खालारनि गेजेरावनो गिबि खोलोबनि हानि पाट्टा राननो थांगासिनो दं बिटिसि सरकारनिफ्राय दानिया फैदो बिदिब्ला रायजो राजाफोरनि थाखाय माब्ला हानि पाट्टा राननो थाखाय थि खालामनाय जादों बिटिसि सरकारनिफ्राय बे बाथ्राखौ जों बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारि बिथांनिफ्राय आबुङै खोनासंदोना लादोनि মাটিৰ পাট্টা তো মই ঘোষণা কৰিছো যে আপোনালোকে এপ্লিকেশ্যনবিলাক দিয়ক দৰখাস্তবিলাক দিয়ক যেনিবা মোৰ নামত আধা বিঘা আছে মোৰ নামত 2 বিঘা আছে মোৰ নামত 1 পোৱা আছে এনেকুৱা চৰকাৰী মাটিত যিসকল বড়ো হওক ৰাজবংশী হওক বা মুছলিমে হওক বা যিমান হওক চবে এপ্লিকেশ্যন দিয়াটো খুব কম হৈছে আজিলৈকে আমি এপ্লিকেশ্যন পোৱাটো 5,500 মান আমি এপ্লিকেণ্ট পাইছে এইটো অতি সোনকালে জানুৱাৰী 10-15 ভিতৰত আমি দিম ফাৰ্ষ্ট ফেজ হিচাপে আৰু বাকীটো আমি কণ্টিনিউ কৰি থাকিম দে